गैया हरनि समाव? बे समाव आं सिगाङावनो नोंथांमोना बेवहाय नुजाफैनो हानाय बा गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो आंनिसिम बे थानायाव नुजाफैनो हानायनि थाखाय गासिबो निउस पर्टेल बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय आरो हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै आङो नोंथांमोनखौ लेंहरनायनि मेन रिजनानो जाहैबाय ओरैबायदि, आङो मैया बेलासियावहाय जेब्ला बाजार खालामनानै फैनानै आंनि स्कुटिखौ आंनि चेम्बारनि लांगोनायाव दोनो। बे चेम्बारनि लांगोनायाव दोननाय बिदिनो थाबाय ओमफ्राय बिदिनो आङो थिग हरावबो बिदिनो हरसे स्कुटिया बिदिनो थाबाय। दाना बेनि गेजेरावनो आङो जेब्लानाखि दिनै आंनि चेम्बारनि जेसेबां मावनांगौ खामानि दङ कमप्लिटलि मावखांनायनि उनावहाय जेब्लानाखि आरोबाव खनसेबाव बेलासि समाव जेब्ला स्कुटिखौ स्कुटिनि साबिखौ लानानै जेब्लानाखि आङो स्कुटिखौ लानानै बाजाराव थांनो नागिरो, बे समावहाय आं नुयो आंनि स्कुटियानो गैया। दा अब्लासो आं सानबाय आंनि स्कुटिया मा जाखो। दा बेयावनो साननानै आङो मा खालामबाय, सिसि केमेरायाव नायबाय। जेब्ला सिसि केमेरायाव नायो होमबा फुरा मैयानि समनिफ्राय जाय समनिफ्राय आङो आंनि स्कुटिखौ दोननानै दिनैनि बेलासिनि 3 रिंगासिमाव जेसेबां माबा दङ रेकर्ड दङ बेखौ जेब्ला नायो होमबा नुबायखि हरनि 1:06 मिनिटाव आंनि स्कुटिखौ सानै सेंग्राया बोथ्रोदनानै लांबाय आरोना, नारनानै लांगासिनो दङ। आरो बे लांनायनि लकेसना आंनि चेम्बारनिफ्राय लांनानै ओरैजाय बे पुलिस पइन्ट खाथियाव जि स्कुल दङ बे स्कुलनि सेरजों ओरै पुलिस पइन्टजों फैदों आरो दा बेखौनो आङो रिकुवेस्ट खालामदों दा असि सारमोननियाव थाबैनो माबाखौ स्कुटिखौ आंनिखौ रिकभार खालामनानै होयो। आरो आंनि स्कुटिनि नाम्बारखौ आं खोन्थानानै होनि S26F8944 बे स्कुटिनि नाम्बारा बेनो। आरो नोंथांमोनखौबो आङो रिकुवेस्ट खालामो, बे नाम्बारनि जुदि स्कुटि नुबाय बायोबा सारमोनाव थाबैनो खोन्थाहरनांगौ। आरो नङाबा ओरै आंनि नाम्बाराथ' जेरावबो दंजोबखायो। ओमफ्राय लोगोसे ओरै निउस मिडिया बिथांमोननावबो खबर हरनांगौ। आं नाम्बारखौ फिन खनसेबाव खोन्थानानै होनि, नाम्बारा जाबाय S26F8944 S26F8944। जाय स्कुटिया रेड कालारनि आरो स्कुटिया एन्ट्रक TVS कम्पानिनि। नोंथांमोना जुदि बबावबाफोर नुयोबा थाबैनो खबर हरबानो जाबाय, बेखौ आं रिकुवेस्ट खालामो। आरो स्पेसियेलि आं दिनै असि सार बिथांमोननिफ्राय एकदमबारे ओरैबायदि हामलायथिनाय, असि सारमोन बिथाङा जाहाथे आंनि स्कुटिखौ थाबैनो रिकभार खालामनानै होयो बेखौनो आं आसा खालामो आरोना।